गिबि गिबियावनो गासिबो बर' माहारिनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि 3 बोसोरारि 12थि टार्मिनेटिं कनफारेन्स खुंफुंनायनि अपेन सेसन जोंना मैयानो गोदान बडिखौ फर्म खालामनाय जाबाय। दिनै जोंनि गेजेराव सफैनो हादों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मानगोनां आदा हलिचरन बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि माइनावनि आफादगिरि मानगोनां बिथां अनसुमा खाख्लारि आरो गुबुन गुबुन लाइमोननि नेहाथारिजों लोगोसे फैफानाय जोंनि आंगोनि आंगो बाथौनि मावथि हान्जा बिथांमोन। दा गिबि गिबियावनो बाथौआ जे बर'नि मोनसे सिनायथि, जेराव बर'आ थायो बाव जे बाथौआ थायो, बे बाथ्राखौ जोङो जावले जावले बुंनो आङो दरखार मने खालामाखै। मानोना जोंनि गेजेरावहाय माखासे मानसिफ्रा बा लाइमोनफ्रा बे बाथ्रानि सायाव जुदि माबा मोनसे सोंथि गोसोजों गोसो जुदि सानोबा बे बिथिङाव गावबा गावनि सोमोन्दै गावबा गावनि सिनायथिखौ नागिरब्लानो निस्सय मोनगोन। मानोना जे गुदि, बे गुदिया जोनोमनि खालार थाया, माब्लानिफ्राय बे सोलिबोदों बेखौ रावबो बुंनो हाया। बे जाहैबाय मिथिंगायारि आरो बे जाहैबाय नुवाथारि आनान गसाइनि गोहोनिसो मोनसे फोरमान। जोंनि गेजेरावहाय दा ग्लबेलाइजेसननि थाखाय बा गुबुन गुबुन धोरोमनि माखासे जोंफब माफब साथिनायाव सोरबा सोरबा जोंनि लाइमोना आनद्रायद जादोंबाबो जोंहा बिसोरनि सायाव गुरै खावलायनाया बेनो जे जोङो गावखौनो सिनायनो नाजानांगौ। गावनि राव हारिमु धोरोमफोरखौ गासिबो सिनायजोबनो थाङोबानो थाङै थाङै बाथौआनो बेनो मोनसे ओरैबायदि इनसाइक्ल'पेडिया बर'नि, जेरावहाय गासिबो बर'नि सोमोन्दै मोनजोबगोन। बाथौ धोरोमाव मोनै होननाय बेसादखौ आं दिनैसिम नैबे बैसोआव मोनाखै। दा बेखौ जोङो खुगानि बाथ्राजों जों बेखौ प्रकास खालामनो हाया। बेनि सायाव जोंहा सिन्तन खालामनांगौ, मन्थन खालामनांगौ आरो जोङो गोसो गोथारै अनलायनायजों सहायलायनायजों जोंनि हाबाफारिफोरखौ मावलाङोबा निस्सय जों बर' माहारिया जे मुलुगाव देरसिन माहारिफोरनि गेजेराव मोनसे माहारि, बेखौ जोङो समाव फोरमान खालामनो हागोन। मानोना जों दिनैसिमबो बर' माहारिया बबेनिफ्राय फैदों बेखौनो बांसिना सिनायजोबा, बांसिना मोनदांजोबा। आरो बेखौ जेब्लासिम जोङो गावखौनो गाव संदाननो हागोन, अब्ला जोंनि गासिबो थानाय जानाय जायफोर जों खान्थिफोरखौ जों सोलिनानै बै समनिफ्रायनो जोङो सानहरनो हायै समनिफ्रायनो जोंनि जे लाइफ स्टाइल आरोखि, बे लाइफ स्टाइलाव जे माखासे साइन्टिफिक एटिटिउड्सफोर दङ आरोखि, ट्रेड्सफोर दङ, बे खोथाखौ मोनदांगोन आरो रावबो बाथौ धोरोमखौ जोङो बज'वाबालानो थानो हानाय नङा। आं आसा खालामगोन गोबावनिफ्रायनो जोंनि गेजेरावहाय गुबुन गुबुन धोरोमनि गुबुन गुबुन सुबुं माहारिनि बिहोमा गोग्लैबोदों। बे बिहोमा गोग्लैबोनायाव एसेबाबो जोङो खौसे जाजोबनो, सांग्रांथि लाबोजोबनो थांनायाव एसे सम लागोन। खिन्थु जों आसाबादि, जों मिजिंथियो बे समा जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। मानोना दिनै दाखालिसो मोनसे ज्वलन्त एग्जाम्पोलखौ जों बुंनो हायो। क'क्राझार सहराव आसामनि मानगोनां गभर्नरा फैदों। बाथौ कालचारेल कमप्लेक्सआवहाय बिथाङा सिबिफैदों। बे सिबिनाय समाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ प्रकास खालामनांदों, गनायनांदों। बे जाहैबाय बिथाङा देहाया मोजां नङामोन जाहैदों। बिथाङा बाथौ बिन्दो गुदियाव खुलुमखांनायनि उनावहाय बिथाङा देहाखौ मोजां मोनदों होननानै बिथाङा प्रकास खालायलांदों। आरो बे मिसा नङा। आरो जों गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बाथौआव गावखौ हगारसारनांनाय, बाथौनि सायाव फोथायनाय जेखिनि बिदिन्थि, बे बिदिन्थियानो जोंनि थाखाय आं सानो जथेस्थ'। जे जोंनि बे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि गोहोआ बेसेबां, आरो बियो जे सासेल', बियो जे
माने बयनिख्रुइबो गोहोगोरासिन आरो बियो जे जोंखौ गोदोनिफ्रायनो रैरुबोखांबोदों बेनो मोनसे জ্বলন্ত प्रमाण। হয় আজিৰ এই বিশেষ প্ৰগ্ৰামত আহি সঁচাকৈ নথৈ আনন্দিত, বহুত ভাল লাগিছে। গোসাইগাঁও জিলা সমিতিৰ দ্বাৰা আয়োজিত এই চাকমাৰ এইখন স্কুলত বাথৌ ধৰ্মৰ ধৰ্মীয় অনুষ্ঠান তেখেতসকলে 2 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে পাতিছিলে আৰু সেই কাৰ্যসূচীত ময়ো এজন অতিথি হিচাপে আহি উপস্থিত হৈছিলোঁ। মোৰ লগত সাঁওতাল সমাজ ৰুখিয়া বাইছিৰ এডভাইজাৰ কুমাৰ মাৰ্ডি মহোদয় আহি উপস্থিত হৈছিল। আমি দুয়োজনৰ তৰফৰ পৰা সকলোকে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ, কিয়নো আজিৰ এই বিশেষ ধৰ্মীয় সভাত আহি এটা কথা অনুভৱ হ'ল যে ধৰ্মৰ দিশত আমি আগবাঢ়িব লাগিব আৰু ধৰ্মই মানুহক সতেজ কৰে, ধৰ্মই মানুহক আত্মিকভাৱে তৈয়াৰ কৰে আৰু ধৰ্মৰ দ্বাৰাই জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এটা শান্তি সম্প্ৰীতিৰ মিলন এটা আহে। গতিকে আজিৰ এই বিশেষ অনুষ্ঠানত আহি পেলাই যথেষ্ট ভাল পাইছোঁ। মই আয়োজক সমিতিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু পৰৱৰ্তী দিনত এনেকুৱা যদি ক'ৰবাত অনুষ্ঠানত আমি নিমন্ত্ৰণ পাওঁ নিশ্চয়কৈ যাবলৈ চেষ্টা কৰিম আৰু মই বিশেষভাৱে আহ্বান ৰাখিম যে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ সমিতি, কেন্দ্ৰীয় সমিতি বা জিলা সমিতি সকলোকে আহ্বান কৰিম যাতে এই বাথৌ ধৰ্মই বিশ্বৰ মজিয়াত যাতে স্থান পায় তাৰ কাৰণেও যাতে কাম কৰে আৰু নিশ্চয় আমাৰ সহযোগ থাকিব। আৰু ক'বলৈ গ'লে এটা জাতি থাকিলে সেই জাতিটোৰ কলা কৃষ্টি, সেই জাতিটোৰ ৰীতি ৰিৱাজ, পৰম্পৰা, ধৰ্ম এইবিলাক নিশ্চয়কৈ থাকিব লাগিব। আৰু আমি আজি কি হৈছোঁ, আজি সঁচাকৈ আমি বিভাজিত হৈ আছোঁ ধৰ্মৰ নামত আৰু ধৰ্মৰ নামত বিভাজিত হোৱাৰ পিছত আমি আমাৰ জাতিৰ নিজ কলা কৃষ্টি, ধৰ্ম, ৰীতি ৰিৱাজ এইবিলাক আমি পাহৰি আছোঁ আৰু তেনেকুৱা হ'লে আমি এই জাতিটো আৰু আগলৈ আগবাঢ়ি যাব নোৱাৰিম, ধ্বংসৰ দিশতে গুচি যাম। গতিকে আমি আমাৰ জাতিৰ যি ধৰ্ম সেইটো ধৰি ৰাখিব লাগিব, জাতিৰ যি ভাষা, কলা কৃষ্টি সেইবিলাক আমি জীয়াই ৰাখিব লাগিব। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।